हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिम आंनि गोसो गोरबो सोंनायनिफ्राय मागो दमासिनि गोजोन हामलायनाय बावहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बिराद स्पेशल भिडिअ लोगोफोर बे भिडिअआ एकदम इउट्युबनि बागैनो आरोना जाय नोंथांमोना इउट्युब सालायो इउट्युबाव भिडिअ होनानै फैसा खामायनो सानदों नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ एकदम स्पेशल भिडिअ लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नाय होमबाना नोंथांमोना बुजिजोबगोन लोगोफोर स' आङो जा एसे हादों माने रोंदों सोलोंनो हादों बेखौनो नोंथांमोननि सेराव आं शेयार खालामनो सानदों बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला प्लिज अननानै निमाहा खालाम फार्स्ट टाइम आङो भिडिअ खालामदों इउट्युबनि बागै जा आङो माने इउट्युबनि आपडेट फैनायफोरखौ एसे सोलोंनो हादों बेखौनो आङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों लोगोफोर बे बाथ्राया जाबाय मा बे आपडेटआ मा नोंथांमोना मिथिनानै लादो बे आपडेटआ जाबाय लोगोफोर दा जोंनि गेजेराव माने शर्ट भिडिअनि बिराद माबा सोलिदों आरोना इउट्युबाव नायब्लानो शर्ट भिडिअ माने गुसुं भिडिअ आरोना 1 मिनिटबो नंद्रायै स' बेयाव लोगोफोर नोंथांमोना गावनि भिडिअनि शर्ट भिडिअनि गेजेरजों फैसा खामायनो हासिगोन आरोना इउट्युबआ माने मोनसे खाबु होदों आरोना आगोलो माने फैसा खामायनो हायामोन बारा माबा मोनसे एसे एनै माबाफोराव हायोमोन खिन्थु दा एकदम क्लियारलि बेयाव माने फैसा हाबसिगोन आरोना बेयाव माने एड होसिगोन बिथांमोना एड फैसिगोन बेयाव फेब्रुवारि 1 तारिखनिफ्राय स्टार्ट जासिगोन स' बे फेब्रुवारि 1 तारिखनिफ्राय स्टार्ट जासिगोनखौ नोंथांमोननो मेलाव हरखाबाय इउट्युबआ जुदि हराखैब्ला फेब्रुवारियाव लागै फैथारगोन फेब्रुवारि 1 तारिखनि उनाव फेब्रुवारि माने उनाव नङा फेब्रुवारिनि बाय सिगाङावनो फैजोबखागोन बयनावबो फैजोबखागोन स' नोंथांमोना चेक खालामना नाय मेलाव मा नटिस हरदों इउट्युबआ स' बेखौ नोंथांमोना मायाव थांनानै एक्सेप्ट खालामनो हागोन बेखौ आं फोरमायनो सानदों लोगोफोर स' नायलांबाय था लोगोफोर जोबजासे भिडिअखौ स्किप खालामाजासे आरो भिडिअखौ शेयार खालाम बयनिसिमबो सोरबाफोर मोनथिफोरा मोनथिदों गोदोर इउट्युबारफोराथ' मिथिखायो बेनि बागै मानोना बिथांमोना इउट्युबनि बागैनो नायबिजिरबाय थाखायो स' बे आपडेटआ जाबाय लोगोफोर शर्ट भिडिअ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना गावनि चेनेलखौ मनिटाइज खालामनो हासिगोन आरोना बे मनिटाइज खालामनो हानायनि थाखायनो मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन होदों इउट्युबआ बेखौ नोंथांमोना एक्सेप्ट खालामथारनांगोन एक्सेप्ट खालामाब्ला नोंथांमोननि चेनेला डिलीट जागोन होननानै इउट्युबआ बुंदों बेखौ जुलाइ 10 तारिखआव लागै जुदि एक्सेप्ट खालामाबाथाय जुलाइनि 10 तारिखनि उनाव जुदि एक्सेप्ट खालामाबा नोंथांमोननि चेनेला डिलीट जानायनि सम्भावना दङ होननानै माने माबादों आरोना इउट्युबआ एकदम डाइरेक्टलि नटिस हरदों स' बेनिखायनो नोंथांमोना इउट्युबाव जुदि नांथाबनो सानदोंब्ला इउट्युबनि फैसा खामायनो सानदोंब्ला इउट्युबाव गावनि चेनेलखौ फोथांना लाखिनो सानदोंब्ला बेखौ एक्सेप्ट खालामथार एक्सेप्ट खालामाबाथाय नोंथांमोननि चेनेला डिलीट जागोन स' नायलांदो लोगोफोर माबोरै एक्सेप्ट खालामो बे एक्सेप्ट खालामनायखौनो आं नोंथांमोननो देखायनो सानदों लोगोफोर दिनै स' प्लिज अननानै जोबजासे नायलांदो माबोरै एक्सेप्ट खालामो बेखौ आङो नोंथांमोननो देखायनो सानदों आरो मेलाव मा फैदों लिरनाय बेखौ नोंथांमोना फरायनानै नाय आङो आंनि बे भिडिअनि गेजेरजों एसे होनोसै मेलाव मा लिरदों स' नोंथांमोना फरायनो रोंखानाय गोरोंखा आंथ' रोङा नालाय थेवब्लाबो जा एसे हानाय बुजि मोनदों बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरोना स' नायलांदो लोगोफोर अननानै मेलाव मा लिरदों बेखौ नायग्रो बेनि उनाव माबोरै एक्सेप्ट खालामो बेखौ आङो दिन्थिनो लाबाय थ' नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासे नाय आरो शेयार खालामना हो लोगोफोर आरो भिडिअ जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर थौदो बिदिब्ला दा जों नायनोसै लोगोफोर माबोरै फैयो मेलाव स' जोङो दा जिमेलाव थांबाय लोगोफोर नै जिमेलाव फैबाय ओमफ्राय गाहायावबो खोलांसै ओमफ्राय बहा दं नै लोगोफोर बेनो वाइ लिरनाय थानाय इउट्युब क्रिएटर्स लिरनाय थानाय बेयावनो क्लिक खालामसै लोगोफोर बेयावनो क्लिक खालामबाय नै सायावनो खनायाव नुदोंना लोगोफोर इम्पर्टेन्ट लिरखादों आरोना लोगोफोर एकदम इम्पर्टेन्ट थार आरो बेयो ना स' फरायना नायदो नोंथांमोना मा लिरदो लिराखै नोंथांमोना बयबो गोरोंखा फरायना नायदो ओमफ्राय बेयाव मोजां बुजि मोनाखै नोंथांमोना गावनि मेलाव चेक खालामबाय थां आरोना लोगोफोर बिदि फैगोन आरोना मेसेजआ नोंथांमोना बे टार्म्स एन्ड कन्डिशन गोदान माबाखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आङो नोंथांमोननो देखायनि आंबो खालामाखै डाइरेक्टलि आङो एक्सेप्ट खालामनानै नोंथांमोननो देखायनो सानदों नायलांबाय थादों नोंथांमोना बिदिबा जों थांसै इउट्युब माबायाव वाइ स्टुडिअ'आव नोंथांमोना डाइरेक्टलि क्रमावबो माबा खालामनो हागोन लगइन खालामनो हागोन वाइ स्टुडिअ डेस्कटप साइजआव लांबानो जाबाय ओमफ्राय आं दा वाइ स्टुडिअ'आव डाइरेक्ट थांखानोसै माने एपआव नै वाइ स्टुडिअ थांबाय लगइन जाबाय बै सायाव नायदो लोगोफोर नोंथांमोना बै सायाव नुदोंना एक्सन रिक्वायर एक्सेप्ट निउ टार्म टु स्टे इन दा इउट्युब पार्टनार प्रग्राम एन्ड स्टार्ट आर्निं शर्ट एन्ड रेभिनिउस माने नोंथांमोना माने बेयाव बुंदों माने शर्ट भिडिअ खालामनानै माने आर्निं जासिगोन आरोना एबाराव आगोल शर्ट मुभि नङा शर्ट भिडिअ खालामनायफोराव माने फैसा हाबामोन आरो बे शर्ट
भिडिअ खालामनानै माने मनिटाइज खालामनो हायामोन आगोल दा हानाय जासिगोन आरो ना बेनो बियो नोंथांनो नायलांबाय दा आं दा नै डिसमिस लिरदों ओमफ्राय इयाव रिभिउ एन्ड एक्सेप्ट लिरदों जों दा बहा थांगोन रिभिउ एन्ड एक्सेप्टआव थांगोन आरो ना बेयाव थांबाय थुना होबाय बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव ओंखारदों व्हाट्स क्लिनिं व्हाट चेन्जिं ओमफ्राय गाहायाव नायदो स्टेप 1 स्टेप 1 आव मा लिरदों नै साइडथिं रिभिउ लिरदों ना लोगोफोर बे रिभिउआव थुनांगोन ओमफ्राय आरो गाहायाव स्टेप 2 बे रिभिउ ओंखारदों बे रिभिउआ बै 1 स्टेपखौ फार्स्टनि स्टेप मोनसेखौ रिभिउ एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव बै गाहायनि स्टेप 2 नि माबाया ओंखारगोन बेयो दा ओंखारथ'वाखै दा जोङो स्टेप 1 आव थांसै लोगोफोर बे रिभिउआव थुबाय ओमफ्राय साइडथिं बोखोलांदो माने फरायनोबा फराय नोंथांमोना बेखौ ओरै बोखोबाय बेयाव लिरदों आरो बेयाव मा कन्डिसन दं मा जादों जायाखै बेयाव दङ गासिबो बिनि लिरनाया बोखोलांनानै गाहायाव आइ एक्सेप्ट लिरदोंना लोगोफोर बे आइ एक्सेप्टआव नैयाव टिक मार्क जागोन बेयाव थुना होबाय ओमफ्राय बेयाव एक्सेप्टआव थुना होदो लोगोफोर एक्सेप्टआव थुबाय ओमफ्राय नै फार्स्ट स्टेपआ अके जाबाय राइटसिन जाबायना लोगोफोर ओमफ्राय नै दा सेकेन्ड स्टेपआव थुनानैसै जोङो सेकेन्ड स्टेपआव थुबाय ओमफ्राय बेखौ बोखोलांदो आरो नै एक्सेप्ट खालामना होदो लोगोफोर एक्सेप्ट खालामबाय जाबाय लोगोफोर एक्सेप्ट जाबाय स्टेप 1 स्टेप 2 एक्सेप्ट जाबाय ओमफ्राय नै जों दा साबमिट खालामना होनोसै लोगोफोर साबमिटआव थुना होनोसै ओमफ्राय रिफायगोन आरोना लोगोफोर स्टार्ट यार्निं फ्रम शर्ट फिड एड गैया दायो जों बेखौ अके खालामसै नोंथांमोना उनाव खालामगोनबा उनावबो खालामजायो नैला डु आइ लेटारनो ओमफ्राय डु टार्न अन बेयाव थुना होनोसै आङो लोगोफोर नैबेयाव ग टार्न अन थुबाय ओमफ्राय जाबायनो लोगोफोर दा नै टार्न अनआव थुना होनोसै आङो थुना होबाय ओमफ्राय आरो एक्सेप्ट खनसे फैबावदो एक्सेप्टखौ थुना बावदो जाबाय लोगोफोर दानो आंनिया जाबाय दा नैयाव नोंथांमोना माबा मोनसे कन्डिसन खालामनो हायो इउटुब पार्टनार बेफोरखौ नोंथांमोना फरायदो माबाफोर खालामदोंबा खालामाखैबा खालामनो हायो नोंथांमोना जुदि सुपार स्टार्ट दा मा होनो बै फैसा हरनायालै लोगोफोर बेखौ जुदि नोंथांमोना एक्टिभ खालामाखैबा एक्टिभ खालामना लानो हागोन खिन्थु आंना अलरेडि एक्टिभ दङ आं एक्टिभ खालामना लाखानाय दङ ओमफ्राय शपिंनि माबा दङ बेयाव एड खालामना लानो हायो नोंथांमोना बेफोरखौ दरकार गैया जोङो स' जोंनिया दा आंनिया जाबाय आरोना लोगोफोर दा आंनिया नै लिरदोंना लोगोफोर शर्ट फिड एड माने एक्टिभ जाबाय बियो ना लोगोफोर नै लिरदोंना बेयाव सेकेन्डआव वाट्स पेज एड एक्टिभ बेबो एड जाना दङ आंनिया एक्टिभ जाना दङ नै शर्ट फिड एड बेबो एक्टिभ जाबाय आरो बेखौनो एक्टिभ खालामनांगौमोन आरोना जोंनाव लोगोफोर दा एक्टिभ जाबाय आरोना लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना नायनानै बुजि मोनदों बुजि मोनाखैब्ला जुदि आंनिखौ बुजि मोनाखैब्ला नोंथाङा इउटुबाव गोबां भिडिअ मोनगोन बेनि बागै हिन्दी रावजों बानायनाय स' नोंथांमोना बेयावबो नायनानै सोलोंना लानो हागोन जुदि आंनिखौ जुदि बुजि मोनाखैब्ला स' आं जा हायो आं जा एसे रोंदो बुजि मोनदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय दिन्थिबाय आरोना लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो सोरबाफोर बुजि मोनदोंबा खालाम बुजि मोनाखैबा नोंथांमोना आरो सोरबा आरो जुदि सोरबा गोरोंसिन दंब्ला बेनिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन आरोना स' थेंक इउ स' माच जोबजासे नायनायनि थाखाय बेखिनियानोमोन लोगोफोर